बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि लाइव निउज रुमाव आं राजेन बसुमतारी लानानै फैदों दिनै 10 डिसेम्बर दिनैनि दिनाव बड'लेण्डनि बिसायख'थि नैथि खोन्दोनि बिसायख'थि बानजायनाय जादों चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव फुंनि 7 रिंगानिफ्राय भट नाजावनाया जागासिनो दङ आरो दासिमबो भट नाजावनाय हाबाफारिया जोबाखै चिरां जिल्लानि गोबां जायगायाव दासिमबो भट नाजावनाय हाबाफारि जागासिनो दङ क'क्राझार जिल्लानि गसाइगाव आरो क'क्राझार महकुमानि सिङाव थानाय गोबांथार भट मिरुफोराव भट नाजावनाय दासिमबो जोबनानै थाङाखै बे रिपर्टखौ मोननाय जादों दिनैनि दिनाव जेनाखि बड'लेण्डनि बिसायख'थिनि भट नाजावनाय हाबाफारि जादों 7 रिंगानिफ्राय फुंबिलि 7 रिंगानिफ्राय नाथाय दुखुनि बाथ्रा जे भट नाजावजेननाय समनिफ्रायनो चिरां जिल्लायाव माखासे हिंसायारि जाथाय जादों मख'नो गोनांदि थांनाय हराव क'क्राझारनि बावखुंग्रि बियाबाव इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' आरो बावखुंग्रि बियाबनि बिजाथि इउपिपिएलनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मखौबो एटेक खालामनाय जादोंमोन अन्थाइ खुबैदोंमोन बिथांमोना खुनुरुखुम बारग'नो हादों दा बेफोर हिंसायारि जाथायखौ गोबां सानसुमै मोना दुखु मोननाय फोरमायदों रायजो राजानि गेजेराव गिखांनाय थासारि फैदोंमोन आरो दिनैनि फुंबिलिनिफ्राय भट नाजावनाय बुब्लियावनो चिरां जिल्लायाव हिंसायारि जाथाय जादों बेफोर बिथिङा जोबोद दुखुनां जादों होननानै बयबो बुंसोलायदों आरो बेफोरो उन समाव थासारिखौ गुबुंले खालामगोन नामा बिनि सायाव जिंगानाय थासारि लाबोदों दिनै चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव मोन 19 बियाबाव बिसायख'थिनि भट नाजावनाय जादों क'क्राझार जिल्लायाव मोन 12 बियाबाव भट नाजावनाय जादों आरो चिरां जिल्लायाव मोन 7 गासै मोन 19 बियाबाव भट नाजावनाय हाबाफारिया जादों आरो गोबांथार भट मिरुफोराव दासिमबो भट नाजावनाया जोबाखै खोमसिबाय मोनाबाय अब्लाबो भट नाजावनाय हाबाफारिया जायाखै बिनि थाखाय गोबां अजद होदों जे इलेक्शन कमिसना आगोल समाव डिक्लेयार खालामदोंमोन जे भट मिरुफोरखौ बांहोनाय जागोन मानोना COVID-19 नि थाखाय ससियेल डिस्टेंस मेनटेन खालामनांगौ जादों आरो ससियेल डिस्टेंस मेनटेन खालामनानै भट नाजावनायनिफ्राय जाथों होननानै बुंनाय जादोंमोन नाथाय COVID-19 नि गिख्रंनाय थासारिया दाबो जोबनानै थाङाखै आरो भट मिरु बांहोनायाबो जायाखिसै बे आगुनि भट मिरुफोरखौनो दोननानै लाखिनाय जादों आरो भट लानाय हाबाफारि ओरैबायदि लेहाम जादों होननानै अजद होदों जे जायनि थाखाय भट नाजावनाय हाबाफारि दासिम मोनाब्लाबो खोमसिनाय जाब्लाबो भट लानाया जोबाखै बे अजदखौ लाबोदों गोबांथार पलिं स्टेशनफोराव दिनै बे भट नाजावनाय हाबाफारिया क'क्राझार जिल्लायाव मोजाङै मोजां जोबनानै थांगोनखौ मिजिं लादों गसाइगावआवबो मोजाङै मोजां जोबनानै थांगोन बेखौ लादों बिजनि महकुमायावबो मोजाङै मोजां जागासिनो दङ भट नाजावनाय हाबाफारि आरो चिरां जिल्लायाव माखासे मानि भट मिरुफोराव हिंसायारि जाथायफोर जादों आरो बे दाङाबाजिनि थाखाय गिख्रंनाय थासारियाबो जादों बेखौ गोबां साया दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथायाव गावजों गावनि गेजेराव बुलाय सोलाय जादों प्रेसिडेन्ट अफिसारखौ बुनाय जादों एनडिपिनि मोनसे जोंनि दैदेनगिरि बिथांखौबो बुनाय जादों बिथाङा हस्पिटालाव दङ आरो एनडिपिएसनि मासिगिरि बिसावरायग्रा बिथाङा भट मिरुफोराव दावबायदिंनाय समाव बिथांखौ अपर्दासा खालामनायनि माखासेफोर खौरां मोननाय जादों दा जोङो बेखिनियाव मुंख'नो गोनांदि भट लानाय बुब्लियाव बुलाय सोलाय जानाय जों मोनसे नुथाय जों नायग्रोनि बे जाहैबाय बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय जालायनाय नुथाय चिरां जिल्लानि चिरां बियाब बेहाय नुनो मोनदों गोबांथार भटारफोरा भट मिरुनि साखाथियाव थानाय गुवार फोथाराव गावजों गाव एना एनि जादों आरो नांलाय खमलाय जादों सिगिनाय जादों आरो बेनि थाखाय पुलिसआ जेबो खालामनो हाया जादों बेनि उनाव जों नुनो मोनदों दत्तपुर भट मिरु 13 चिरांनिनो दत्तपुर
polling स्टेशनाव सासे प्रेसिडेन्ट अफिसारखौ भटारफोरा बाहेरायाव दिहुननानै बुग्लुं सुग्लुं खालामदों आरो बिथाङा थैथ'नानै गदों। जाहोना जाहैबाय जे सासे मेगन नुबाङै मानसिया भटारा गावनि भटखौ होनो थाखाय एसिस्टेन्ट लादोंमोन आरो एसिस्टेन्ट महरै प्रेसिडेन्ट अफिसारा बिथांनो सहाय खालामदोंमोन जे बहा भट होगोन। दा बे भट होनायनि थाखाय भटारा बुंदोंमोन जे गाव बहा भट होगोन आरो बे भट होगोनखौ बुंथिदोंमोन। प्रेसिडेन्ट अफिसारा मेगन नुबाङै भटारनि बुंनाय लेखा भट होदोंमोन। नाथाय बिथांनि बे भट होनायखौ नुहुरनानै बायजोनिफ्राय भटारफोरा सिङाव हाबलाङो आरो हाबनानै प्रेसिडेन्ट अफिसारखौ बाहेरायाव दिहुनना लाबोयो आरो बिथांखौ बुग्लि जुग्लि खालामो आरो बिथाङा जोबोद दुखु मोननाय जायो। जों बेखौ नायनो आरो बिनि उनावहाय जोंनाव खौरां सफैदों जे बिसावरायग्रा एनडिपिएसनि आफादगिरि बिटिआर गोरोबथानि सासे मुंसाइगिरि बिथाङा बिपिएफनि केन्डिडेट जिताम चिरांनि आरो बिथाङा भट मिरुफ्राव दावबायनाय समाव बिथांखौ मोनसे भट मिरुआव अपदस्थ खालामदों। बेनि नुथाय ओंखारबोदोंमोन बिसावरायग्रा आरो बायजोआव थानाय भटारफोरा बेखौहाय गोबां गाज्रि रोखोमै सामलायदों। गोबांसा भटारफोरा बेरेखा दोलोनि भटारफोरा सोंखारिदों आरो गाज्रि रावजों माने मुं सुदों। दा बिनि उनाव जोङो नुनो मोनदों गावजों गावनि गेजेराव बुलाय सोलाय भटारफोरनि गेजेराव बुलाय सोलाय जादों इउपिपिएल आरो बिपिएफनि भटारफोरनि गेजेराव। बेनि उनाव मुंख'थाव नोजोरथाव बिथिं बे जाहैबाय जिब्रै चिरां दुवाराव सानै मैखोम बिजाथिफोरनि गेजेराव बिसायख'थिनि गेलेनाय जादों आरो बेयो मोनसे नोजोरथाव बियाब। बे जाहैबाय जिब्रै चिरां दुवारनि बिपिएफनि बिजाथि जाहैबाय बड'लेण्डनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी आरो इउपिपिएलनि बिजाथि जाबाय एनडिपिएसनि गाहाय नेहाथारि जाय बिथाङा इउपिपिएलनि जानानैहाय कन्टेस्ट खालामदों आरो बिथाङा एनडिपिएसनि गाहाय नेहाथारिमोन बि फेरेंगानि बे बियाब जिब्रै चिरां दुवार। बे चिरां दुवाराव बि सुग्रीब मुंनि एनडिपिपिनि दैदेनगिरि बिथाङा बिपिएफनि जानानैहाय खामानि मावगासिनो दङ आरो बिथाङा खुंग्रिं भट मिरुआव दंहैयोमोन। भट मिरुनिफ्राय 200 मिटार गोजानाव थानाय बिपिएफनि मावख'आव बिथाङा जिरायबाय दंमोन आरो बेखिनि बुब्लियाव बिथांखौ एटेक खालामदों। मुंख'नो गोनांदि आगुनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथाङा बै जायगायाव दंहैयोमोन आरो बिथाङा आनजायनायनि बा बिथाङा बै जायगाखौ नागारबोनायनि दान्दिसे उनावनो
UPPL आरो एबसुनि मददगिरिफ्रा थांनानै बे मावखौ एटाक खालामहैदोंमोन आरो बि सुग्रीबखौ गाज्रि रोखोमै जखम खालामो आरो गंनै बलेर' गंसे स्कर्पिय' आरो गंनै पिकआप भेन गारिखौ थेर बेथेर खालामो बुख्रुब सुख्रुब खालामो बि सुग्रीबा गाज्रि जखम जायो खर'आव जखम जादों आरो देहा बिथांनाव आखायाव दुखु मोनदों आथिं दुखु मोनदों होनना बुंनाय जादों गाज्रि जखम जादों आरो बिथांजों लोगोसे बिथांजों थाफानाय सहिम इस्लारि बेबो गाज्रि रोखोमै दुखु मोनदों लोगोसेनो देहा बेंगिरि गोबांसा दुखु मोनफादों होनना बुंनाय जादों बि सुग्रीबा अजद होनाय बादिब्ला बै जाथायाव थोंजोङै लोब्बा दङमोन बि फेरेंगाया UPPLनि बिजाथि बि फेरेंगा बिथाङा लोब्बा दं होननानै अजद होदों बि सुग्रीब बिथाङा आरो बि सुग्रीबनि बुंनाय बादिब्ला बि फेरेंगायानो बिथोन होदोंमोन गाग्लोबनो थाखाय आरो गावबो निजे दंफायोमोन बे गाग्लोबनायाव एबसु UPPLनि 50सो मददगिरिफोरा बे गाग्लोबनो हाबा नांदोंमोन आरो गाज्रि रोखोमै जखम खालामदों बे बिथिङा जोबोद हालामाव एबा भटमिरुआव खुंग्रिं ओनसोलाव दा गिख्रंथाव थासारि लाबोनाय जादों बबेखानि पुलिसनि बिफाना थांनानैहाय बेवहाय कन्ट्रल खालामनो नाजागासिनो दङ थासारिखौ सुग्लायहोनो नाजादों आरो भट नाजावनाय खामानिखौ मावहोगासिनो दङ बावैसो सुलुं मोननाय बायदिब्ला चिरांनि डेपुटि कमिशनार बिथाङाबो बेवहाय थांदों आरो सिचुवेसनखौ कन्ट्रल खालामनो नाजाबाय थादों बेनि उनाव नुनो मोनदों जे गावजों गाव होसोलायनाय जादों बुलायनाय जादों जों बिनि नुथाय जोङो नायबावनो नुनो मोनदों आरोबाव जे BPFनि आइजो मददगिरिफोरखौ UPPLनिया बुग्लुं बुसि खालामनाय बेनि सायाव आइजो फदाफोरा मा बुंदों नायनो माने जोङो भट होनानै जोङो बायहेरायाव ओंखारनानै जोङो जोंनि पार्टिजों जमा थादों आरोखि ओमफ्राय बे जमा थानाय समाव बिसोरनि मानसिफ्रा जोंनि जमा थानायाव खाथियाव थांदेरनानै बिसोरो आंखौ बुंबाय नों फैसा रानदों दा जाबाय आरो आंखौ ओमफ्राय आंथ' फैसा रानाखै आं बबेनि फैसा मोननानै राननो फैसा राननायाखैबो आं दा नै भटाव बेसेबां लादों फैसाखौ देखायनो हागोन आं बबे खनायाव फैसा लाखुमादों होननानै ओमफ्राय बिसोरो आंखौ रायनायखौ नुहुरनानै बिसोरो जोंनि मानसिफ्रा जों फैसा होआखै नोंसोर मानो बिदि बुंखो मानो दावराव खालामखो नोंसोरो मोजाङै मोजां जानानै थांबाय बेबायदि दावराव खालामनो मोना होननानै जोंनि मानसिया बुंहरबाय आरो बे समावनो बिसोरो जोंनि मानसिफोरखौ जाय जेरै मेरैनो बुबाय ओमफ्राय जोंनि मानसिफ्रा सानै साथामा खारनानै गबाय आरोखि खारनानै खुनुरुखुम गबाय ओमफ्राय जोंखौ दा जोंखौ न' सावै भटारफोरनि गेजेराव एना एनि गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय बे थासारिजों बे दिनैनि साना बारग'लांदों आरो दा मोनाबिलि समावबो भट लानाय हाबाफारिया जागासिनो दङ बिजनी महकुमा चिरां जिल्लानि काजलगाव महकुमा क'क्राझार गसाइगाव परबतजरा दासिमबो भट लानाय हाबाफारिया जोबाखै होननानै बुंनाय जादों रिपर्ट मोननाय समसिम 70निफ्राय 80% भट लानाया जादों भट गोग्लैदों जोङो मिजिं खालामदों 8 रिंगाहालागै जागोन भट लानाय हाबाफारिया दा बेबायदि बिथिङा जोबोद आखुखौ खोलैदों होनना बुंनाय जादों अजद लाबोदों जे भटारफोरा दा बे खोमसि बुब्लियावबो भट होनायनि थाखाय होनांगौ जानायनि थाखाय आरो बेनि थाखाय दाय होदों बिसायख'थि आय'गखौ मानोना आगु समावनो बुंनाय जादोंमोन जे ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनो थाखाय बेबस्था लानांगौ आरो भट मिरुखौ बांहोनांगौ नाथाय बांहोनाय जायाखै
आगुआव जिनेखि टारगेट दंमोन बे टारगेटखौ लानानै भटखौ नाजावनाय जादों दा बेनि थाखायनो दिनैनि दिनाव बे आखुखौ जादों बिजनीनि गासैबो भट मिरुफोराव शान्तिपूर्ण भाबै भटआ नाजावजागासिनो दङ चिरांनि काजलगाव महकुमायाव 13 चिरां आरो 14 चिरां दुवारनि अनगायै काजलगाव बियाबावबो नांलाय खमलाय थासारि जादों काजलगाव डिसि अफिस चिरांनि डिसि अफिसनि उनथिं थानाय भट मिरुआवबो गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय जादों होननानै सुलुं मोननाय जादों दा बावैसो सफैनाय रिपर्ट बादिब्ला बेयाव भट होग्रोनो मोननाय एबा भट होनो मोननाय मोनैनि इस्युखौ लानानै बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव दाङाबाजि जादों क'क्राझार जिल्लायाव शान्तिपूर्ण भाबै भटआ नाजावजादों गसाइगावआव भट लानाया शान्तिपूर्णयै थांदों आरो गावबा गाव दोलोनि बिजाथिफोरखौ देरहागोनखौ बयबो गावबा गाव दाबि खालामनाय जादों बिपिएफ बिजेपि इउपिपिएल एआइडिएफ कंग्रेस गासैबो दोलोआनो गावबा गावनि बिजाथिफोरखौ देरहागोन होननानै मिजिं लादों आरो रिपर्टारफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिदों मिथिनो मोनगोन जे गाबोननि अखानायै 12 डिसेम्बर खालि सोरनि खाफालाव देरहानाया जुफिनानै फैयो जोङो दिनै बे जर'खा बिसायख'थिनि रिपर्टखौ बेखिनियाव जों फोजोबदों गोजोन्थों खुलुमबाय